हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो गासिबो मोजां दङ DHS एबा डाइरेक्टरेट अफ हेल्थ सार्भिस आसाम थ' बेनिफ्राय स्टाफ नार्सनि ग्रेड 3 नि मोजां अफिसियेल नटिफिकेसन सफैदों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था मानो थाखाय होनाय जादों आरो मा खालामनांगौ आं नोंथांमोननो गासिबो डिटेल्सखौनो बेयाव दिन्थिगोन थ' बेखायनो भिडिअखौ नायलांबाय थादो आरो जाय नोंथांमोना चेनेलाव दासिमबो साबस्क्राइब खालामाखै खालामना लानो हागोन बेबायदि नोंथांमोना आपडेट मोनबाय थानो बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन थ' बिदिब्ला गोबाव खालाम लोगोफोर जों थांसै अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्राय जों गासिबो नटिसखौ नायनोसै दा भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक खालामनो हागोन दा फाइनालि आं फैबाय अफिसियेल वेबसाइटआव थ' नोंथांमोना होनांगोन dhs.assam.gov.in दा वेबसाइटखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव मोनगोन दा बेयाव फैनानै जोङो लेटेस्ट नटिसखौ नायनोसै दा बेखायनो जों गाहायाव फैनांगोन दा गाहायाव फैनानै जों लेटेस्टआव नायदो दा बेयाव ओंखारबाय स्टाफ नार्सनि नटिस थ' बेयाव जों नायनोसै बेयाव डाउनलड खालामनोसै आङो नोंथांमोनाबो डाउनलड खालामना नायनो हागोन दायो लोगोफोर आं बेयाव डाउनलड खालामबाय PDF फाइलखौ थ' नोंथांमोना नायदो दा लोगोफोर बे पस्टआ दङमोन 498 दङमोन दा बेयाव जों नायनोसै दा बिनिनो स्किल टेस्ट जादोंमोन नालाय जायफ्रा थालांदों थ' नोंथांमोननि थाखाय मोजां चान्स होफिनदों बेनिखायनो नोंथांमोना अनलाइन स्किल टेस्ट होनो हाफिनसिगोन आरो बे जाफिनसिगोन 13 सेप्टेम्बराव लोगोफोर आरो टाइमा नोंथांमोना 11 AM निफ्राय 4 PM सिम जागोन जाय नोंथांमोना थालांदोंमोनब्ला थ' नोंथांमोननि थाखाय मोजां चान्स होदों बेनो जाबाय स्टाफ नार्स दाखालि बावै रिजाल्ट होदोंमोन दा बिनिनो स्किल टेस्ट लानाय जादोंमोन नालाय दा नोंथांमोना थालांबायदोंब्ला थ' नोंथांमोना 11 AM निफ्राय 4 PM सिम 13 सेप्टेम्बराव नोंथांमोना बाहागो लानो हाफिनसिगोन स्किल टेस्टआव अनलाइन दा बिनि वेबसाइटआ www.dhs.assam.gov.in नोंथांमोना बेयाव फैनानै अनलाइन स्किल टेस्ट होनो हाफिनसिगोन बेनो जाबाय ग्रेड 3 पस्टमोन स्टाफ नार्स थ' नोंथांमोना मिथिखागौ हेल्थ डिपार्टमेन्ट आसाम दा नोंथांमोना बुजिबाय जानांगौ दानिया मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेबायदि आपडेट मोनबाय थानो